Hello everyone, once again welcome back to the channel. GB Vlogआव दिनै नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय। दिनै आरो दायो at present गोजाम बोसोरखौ टाटा बाय बाय होनहरबाय। टाटा बाय बाय 2021 आरो बेजों लोगोसे गोदान बोसोरखौ निउ इयारखौ बरायनानै लाबाय। हेपि निउ इयार, वेलकाम 2022। लोगोसे हेपि निउ इयारनि आंनि GB ब्लग फेमिलि बिथांमोन, रायजो राजा बिथांमोन, दैदेनगिरि सारमोन, इउटुबार सारमोन, इउटुबार लोगो नोंथांमोन, इउटुबार फंबाय बिनानाव नोंथांमोन गासैनिसिमबो हेपि निउ इयारनि गोजोननायखौ जासिहरबाय। दिनैनि भिडिअ'आ इसिबां गोलाव जानायनि मोनसे खोथा आङो बुंनो लुबैदों। दिनै साफ्रोमनावबो एन्ड्रइड मबाइल थाजोब्बाय, मोनफ्रोमबो न'खराव गंनै गंथाम। बे हिसाबै गासैबो ससियेल मिडियायाव जोङो खोथा बुङो, गावनि खोथाखौ शेयार खालामलायो, बा ससियेल मिडियाजों टाच थानानै माखासे खोथाखौ नलेजखौ जोङो रानलायनानै लायो। एक्सचेन्ज अफ आइडियास होनो बेखौ। दा बे खेथ्रआव माखासे बिथांमोना जाथिनि खोथा बुङो, बा हारियारि सेन्टिमेन्टआव जोङो माखासे गभर्नमेन्ट्सखौ बा सोरबा पुलिस मिलिटारिखौ बा बबेबा गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोरखौ बुंनाय जायो। जों मिथिखायो आरो नोंथांमोना बयबो मिथिखायो, राइट टु स्पिच दङ आरो साइबार क्राइमनि खोथाखौबो जों मिथिखायो। इउटुबार सारमोन, इउटुबार लोगो नोंथांमोन, इउटुबार फंबाय बिनानाव नोंथांमोनाबो जाय बुंग्रायासो बुङो थासारिनि खोथा, जाथिनि खोथा, देशनि डेभेलपमेन्टनि खोथा आरो जोंखौ जेनेरेल नलेज आरो मटिभेशनेल खोथाखौ खिन्थु बुङैया बुंखाथारा। जोंनि गेजेराव जाय साफा सानै बुंग्रा दङ, बेखौबो जुदि बबेबा मोनसे आयेननि गेजेरजों केस होनो नागिरोब्ला जोंनि गेजेराव मा जागोन? आरो जों आं नों साफा सानै बुंनायनि गेजेरजोंथ' एसेग्राब गाज्रि इफेक्ट जोंनि गेजेराव होआ, मानगोनां गाज्रिमोन। आरो जाथिनि जौगानाय जौगायैयाबो गावारि बिथिंखौ लानानै जाथियारि बिथिङाव जोङो टाचिं खालामनो हाया। जास्ट जों मटिभेशनेल एखमब्ला बुङो, सोंखारियो, बेनि गेजेरजों जा हायो फंफा फंनै जेखिनि रुल्स दङ ससियेल मिडियानि गेजेरजों बेजोंसो जोंबो बुङो। बुंग्राबो थानांगोन ना, मोसानायल' जों बोरै जानो, आखाइ खबग्राबो थानांगोन ना जोंनि गेजेराव, बा सोरबाया मोसाफुबाय थानाय समाव जै होग्राबो थानांगोन। इमसनेल आरो सेन्टिमेन्टेलनि खोथाजों जाथियाव जेबो गाज्रि इफेक्ट होआ, बरंस' लाबसो दङ। डेभेलप जानाय जायैया दैदेनगिरि सारमोननि हाबा मावनाय आरो माखासे प्रक्रियानि सायाव सोनारो। जुदि सोरबा सासे सुबुंनि बुंनायजों एसेबां खहा जाथारसिगोन बादि सानबायबा गभर्नमेन्टआ बा सोरबा दैदेनगिरिया बन्द' खालामदोना ससियेल मिडियाखौनो। आफ्टार 3 जानुवारि प्रचार खालामना हो ससियेल मिडियाआव, आइ उइल बेन ससियेल मिडिया होननानै। गिदिर गिदिर दैदेनगिरिनाव गिदिर गिदिर रेसपन्सिबिलिटि थायो आरो बिसिनाव बिराद गिदिर गिदिर सहायनो हानाय गुनबो दं। बेफोर गुनफोरखौ लानानैसो दैदेनगिरि आरो बिथांमोना बेनिखायनो सिन्था धारानि गेजेरजों खामानिखौ मावो। खिन्थु दिनै नुनो मोनबाय, मानगोनां अफिसारा जोंहा फोरमायनानै लादों, जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बिथांखौ फल' खालामग्रा लाख लाख सुबुंफोर दङ। बिथाङा सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरि जोहोलाव आरो बिथांखौ दिनै गभर्नमेन्टआ जेबो ब्लेम खालामनो मोना, एलिगेसन
आरब होनो मोना आरो जों ससियेल मिडियानि गेजेरजों होनबाय थागोन। बे जोबोद दुखुनांथाव। बिथां सार फोरमायनाय बादिब्ला दिनै अफ्रि सारखौ बेबादि खालामनो नागिरदों। गाबोन समफोर ससियेल मिडियायाव बुंबाय थाग्रा, जोंनो मटिभेसन होबाय थाग्रा एनिथिं एमजे ब्रादारखौबो माबा मोनसे सोरबा साजेस्ट खालामनो हागौ, सार्च खालामनायनि सुबिदा लानो हागौ। अब्ला बे बिथांमोन बादिनिफ्राय गोबां बर' सुबुंफ्रा नलेज मोनगासिनो दं, गियान मोनगासिनो दं। दा बिथांखौ फंफा फंनै बुंनायावनो बिथांमोनखौ जब्द खालामनारोबा बेखौ जों गनायनो हानाय नङा। गभर्नमेन्टनिसिम मोनसे आपिल, दिनै अफ्रि सारखौ बेबादि मोनसे आवाज होदोंब्ला बे बड'लेण्ड टाइगारखौ मानो जेबो होननो हायाखै? खिन्थु बुंखायो जोङो बे बड'लेण्ड टाइगार इउटुबारा सैथोखौ थरमर सिफायजोबनानै बेले बेजे लाबोग्रा सासे इउटुबार। बेखौबा जेबो बेनि सायावबा एलिगेसन लाबाखै, आरब मोनसे चार्ज लाबाखै। गोख्रों जोहोलाव खाथि बोनानै फैग्राफोरखौसो उल्था उल्था। जियानो जाया मानो सारमोन, रिकुवेस्ट अफ्रि सारखौबो जेबो मोनसे चार्ज खालाम मोना। बिथाङा जोहोलाव हिसाबै मावलांबाय थाथों। इयुन जोलैनि सारखौ बेबादि चार्ज खालाम मोना। जेबो बिथांनाव दावराव दावसि फैनो मोना। बिथाङा सासे गोख्रों जोहोलाव, जों बिथांनिफ्राय नलेज मोनो आरो बिथाङा इयुन जोलैखौ फोरोंलाङो, जोंखौ नलेज होबाय थायो। इयुन जोलैया बिथांखौ फल' खालामो। दा हामथ'बायसै, जेसेनो बुङो एसेबां लावो। माबाफोर भुल गोरोन्थि बुंफ्लांदोंबा आसा खालामो आंगोनि आंगो साननानै निमाहा होगोन। बेखौ आङो इन जेनेरेल खोथासो बाहायदों। दायो गरमा गरमि खोथाखौ दोनथ'नानै हेपि निउ इयारबो जाहैबाय नालाय, फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। गोजोनथोंसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।